চবৰে এটা সীমা থাকে সেইটো কাৰণে আজি মই সাৰেন্ডাৰ কৰিম लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नै गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायलायबोबाय सल'खौ नोंथांमोना ससे थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों नङा होमबा जिनाखि हारसानि सासे हिन्जाव माने हिन्जावानो आरोना हिन्जाव मानसि सुमि बियो मा ना टाइटेला मामोनथाय बेखौ मिथिला आङो ओमफ्रायहाय माने बेबो गोबां माने लाख लाख माने रोजा रोजा कौटि कौटि थाखा गेमनि नामाव माने लानानै थगायनानै खारदोंमोन ओमफ्राय बियो माने मा होनो ससियेल मिडियायाव फैनानै माने सालेन्डार जानोसै आखाइ थिखांसै होननानै माने गाव बुंना लादों आरोखि आरो बेजों लोगोसे जोंहा सासे नै मैया दाख्लैसो माइनाव ब्रह्म ना मामोनलाय बियो माने बेबो माने कौटि थाखा 100 कौटि थाखा माने गेमनि नामाव थाखा थगायना लानानै खारनाया माने बियो बबेबा एयारपर्टनि नामखौ बावलायबायलै आङो माने बे एयारपर्टआव हमजाबाय आरोखि दिनैनि दिनाव मा बुंगोन नोंथांमोना आङो दिनैनि दिनाव बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि गेजेराव आंनि गोसोनि साननायखौ दिनै बै एथ'ग्राब लाख लाख थाखा होग्रा नङा होमबा बैसोरो मानो जेनेबा दिनैनि दिनाव बेफोरबायदि भाइराल खालामखो दिनै थाखा लाना खारजानायखायसो बिसोरो भाइराल खालामबाय बा ससियेल मिडियायाव बुंबाय बा मानो पुलिस केस होबाय नङा होमबा दिनै बिसोरो साला लबियासो बैसोरो थाखाखौ मोनोमोनब्लाथ' बै गेमनि थ्रुयै थाखा मोनोमोनब्लाथ' बेखौहाय माबानाय नङामोन दिनै मोनिखायसो नङा होमबा मोनिखायसो दिनै ससियेल मिडियायाव फैनानै बिसोरो भाइराल खालामबाय बा हगारना होबाय बा पुलिस केस होबाय नङा होमबा दिनै मोननायबाथ' खालामामोन साला एथ'ग्राब कौटि कौटि साला थाखा दङ लबे फाबे मित्रु माने एथ'ग्राब थाखा लाख लाख थाखा लुथिजादों दिनै बिथांमोननाव एथ'ग्राब थाखा दंखायो नङा होमबा मोजाङै बिजनेसफोर मावना जामोन नङा होमबा ना मा होनो लोगोफोर दिनै बिनि गोरोन्थिया बा बिनि दायनिगिरिया गावबा गावनो मानो होनबा लाब मोनगोन होननानैसो होदों नालाय दिनै बे लाना खारदोंबा बिसोर मानो नागिरनांगौमोन नङा होमबा मानो केस होनांगौमोन दिनै बिसोरो लाब लस जाखागोन बिजनेस होननानै बबेबा बा माबा मोनसे बिजनेसावहाय लाब लसआथ' जाखायो नङा होमबा दिनै लाब लस जादों होननानै बा लाब मोनगोन होननानैसो होदों लस जाबाय नालाय दायो ससियेल मिडियायाव मानो फैनो गोनां बा बबावबा जुवा गेलेनानै बे देरहायाब्ला बा जेनोमोनब्ला केस होनो हागौमोन होनो हायामोन ना दिनै थिग बेफोरबायदिनो माबानानै बै माइनाव ब्रह्म बियो माने हमजाबाय आरोखि मोनसे एयारपर्टआव नोंथांमोना गोबाङानो ससियेल मिडियायाव नुखाबाय जानांगौ बा गोबां निउसफोराव नुखाबाय जानांगौ मिन्थिखाबाय जानांगौ स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ दसेब्लाबो नायनानै ला দিনৰ পৰা আপোনালোকে মোৰ বহুত নিউজ শুনি আছে বহুত অপপ্ৰচাৰ চলি আছে যি নিউজ বাজিছে তাৰ 10%ও সঁচা নহয় আৰু মই ইমান দিনে একো মাত মাতিব পৰা নাই কাৰণ ইমান হেৰেছমেণ্ট ইমান মেণ্টেল হেৰেছমেণ্ট যোনটো কেতিয়াও মই ভাবাই নাছিলোঁ হ'ব বুলি সেইখিনি মই পাৰ কৰিব লগা হৈছে মেণ্টেলি প্ৰস্তুত নাছিলোঁ কোনো ধৰণৰ কথা ক'বলৈ বা কিবা ষ্টেটমেণ্ট দিবলৈ সেইটো কাৰণে 7 দিন মই যেনে কটালোঁ কিন্তু এতিয়া জোখতকৈ বহুত বেছি অপপ্ৰচাৰ চলিছে বহুত ধৰণে মোক সাঙুৰ খুৱাইছে বিভিন্ন ক্ষেত্ৰত ন্যায়ালয়ে মোক দুখী কৰা আগতে নিউজ মিডিয়াই মোক দুখী কৰি মোক এতিয়ালৈকে ফাঁচি দিছে মোক অলৰেডি মই দুখী বুলি কথা কৈছে আৰু বহুত ধৰণৰ নিউজ বিভিন্ন ধৰণৰ নিউজ য'ত মোৰ কেছটোৱে ট্ৰেডিঙৰ ওপৰত আছিলে কিন্তু এতিয়া কেছটো অকল মোৰ ওপৰত হৈ গ'ল আজি ফাইনেলি বহুত দিনৰ পিছত সাহস কৰি মই সাৰেন্ডাৰ কৰিব ওলাইছোঁ মই ফুল কোঅপাৰেট কৰিম পুলিচৰ লগত ইমান দিনে কৰিব পৰা নাছিলোঁ মই পলাই ক'তো থকা নাই মই লুকাই আছিলোঁ অকণমান মই পৰা নাছিলোঁ সহ্য কৰিবলৈ ইমান সহজ নহয় নিউজ এটা শুনি থকা বা নিউজ এটা কৰি থাকিলে যি মন যায় তাকে কৈ আছে কোনো ধৰণৰ তথ্য নোহোৱাকৈ কথা কৈ আছে মই ভাবিছিলোঁ ইমানখিনি কেতিয়াও নিউজ মিডিয়াই নকৰে ইমান তথ্য নথকাকৈ ইমান নিউজ নবজায় কিন্তু আজি নিউজৰ মিডিয়াৰ ফলত মই আজি দুখী গোটেই মানুহৰ আগত মোৰ মান সন্মান মোৰ মা দেউতাৰ মোৰ পৰিয়ালৰ গোটেইবোৰ উলংঘ হৈছে আৰু এতিয়া আৰু ধৈৰ্য ধৰিব পৰা নাই চবৰে এটা সীমা থাকে সেইটো কাৰণে আজি মই সাৰেন্ডাৰ কৰিম আৰু মোৰ বিশ্বাস যে তথ্য চাই ন্যায়ালয়ে ডিচিশ্যন ল'ব আৰু মিডিয়াৰ নিউজ চাই নহয় চ' আজি মই সাৰেন্ডাৰ কৰিম আৰু মই ফুল কোঅপাৰেট কৰিম পুলিচৰ লগত আৰু মোৰ বিশ্বাস
যে যদি মোৰ সত্য হয় মোৰ কোনো ধৰণৰ শাস্তি নহয়। दिनैनि दिनाव बर'नि किं बर'नि गेजेराव माइनाव ब्रह्म जेबो गैजा रोङै फान दखान होनानै जाग्रा मानसिया दिनै करोड़पति नङा होमबा मोजांसो जादों साला नङा होमबा खिन्थु बबेनिफ्राय बेफोरबायदि आइडिया फैयोब्रा आंबो बेफोरबायदि आइडिया मोनोबा बा बेफोरबायदि आइडिया जायोब्ला आंबो लुथिजोबसिगौ बे गोरिबखौ लुथिया खिन्थु आङो मालदारखौसो लुथिजोबगौ आङो साला बर'नि गेजेराव एकदम टप जाहैबाय आरोखि खौथि 100 कौटि थाखा नङा होमबा 100 कौटि थाखाया मायाव थोआ बाब माने फालेंखौनो मथा मथि लोमहोजोबनो हागोन दांनाया लोगोफोर आयु स' लोगोफोर नोंथांमोना मा सानो दिनैनि दिनावहाय माइनाव ब्रह्मआ हमजाबाय बेजों लोगोसे बै सुमि ना मा होनोमोन हारसानि बेबो जेनेबा सारेन्डार जाबाय नालाय हमजानायखौनो होनदो दिनै हमजाबाय नङा होमबा आरो बिसोरबा कौटि थाखा बा लाख लुथिजाग्राफोरबा मोनगोन मोना साला बिसोरनिबो गोरोन्थि नङा होमबा मानोथो बिसोरो बेफोरबायदि ट्रेन्डिं गेमफ्रावलाय फैसा एथ'ग्राब गारनाय मानो होनायमोन जुवा गेलेनायाव थांजाब्लाथ' मोनफिनामोनलै बखाबा जाम्बाया सोर बैसोरसो होनानै लाग्राया नङा होमबा दिनै बेसो खोथाया दिनै हमनो मोनदों जेन'ब्ला हमजाबाय बेस्रा थाखा लाना खारनो नागिरदोंमोन एयारपर्टआव हमजाबाय नङा होमबा स' लोगोफोर बाय